साबायखर बावनाय थादों। दिनै नैबे नलबारि जिल्ला घग्रापार आनसलिकनि सिङाव थानाय जा खागरगुसि बेयाव श्री श्री दुर्गा मन्दिरनि फिल्डआव जा मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि गायसन सान आरो 18 जुलाइ खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम मोनदों आरो बेयो फैयै फैयै दिनै 12थि खुंगा जाबाय आरो बेखौ नलबारि जिल्लानि घग्रापार आनसलिक इउबिपिनि सिङाव खुंनो लानायाव दिनै गोजोननायबो मोनदों आरो मोनसे खोथाखौ बेखौनो आं बुंनो नागिरदों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मानो होनोब्ला घग्रापार आनसलिकनि सिङाव बा नलबारि जिल्लानि सिङाव बिदि खौसेथि बर' सुबुं आफादनि गिदिर हाबाफारि जायाखै आरो बे हाबाफारियाव आं मोनसे खोथाखौ मोनथिगौ हिसाबै मोनसे समनि बारग' सेक्रेटारि हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंबो फालिबोबाय थानाय हिसाबै दा जेराव फैबाय थानाय बा समफोरो 18 जुलाइ खालि माने खौसेथि बर' सुबुं आफादा हाबाफारिखौ ओरैबायदि लाबोयो जेराव मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारिफोरा हाइस्ट मार्क मोननायफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो लोगोसे बेवहाय जोङो माखासे जोंनि हारिनि जेंनाफोरखौ लानानै माखासे खोथा सावरायजालायनाय जायो आरो बेवहाय बेखौनो फोरमायनो नागिरबावो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो आसाम सरकारनि मन्त्रि मनलाफोरखौ लिंहरनानै जोंनि हारिनि बा खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे मावनो हायैफोरखौ जाफुंसारनो थाखाय जोङो मन्त्रि बिथांमोननो जोङो खोन्थानाय जायो लोगोसे जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो बुजायनाय जायो। दा बेवहाय मोनसे खोथाया जाहैदों दिनै आङो सासे माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सासे EM हिसाबै दिनै नैबे प्रग्रामाव आङो खबर लानो फैदों आंनि नाइबारिं जिल्ला नलबारि डिस्ट्रिक्टआ जिहेतु जोङो बांद्राय गोजान नङा बेखौ खबर लानो फैदोंमोन आरो बे हिसाबै नोंथांमोनखौबो लोगो मोननानै दिनै जिखिनि मोनसे सावरायनाय बा नैबे बाइक मोनसे बेखौ नोंथांमोनखौ लोगो मोननानै आङो गोजोननाय मोनसे फोरमायहरदों। खौसेथि बर' सुबुं आफादा मालाबाबो जोंनि हारिनि समस्याफोरखौ मावफुङालासिनो जोङो थाया आरो बेखौ मावफुंनो थाखायनो जोङो माखासे प्रग्राम लानाय जायो। दिनै फैगोन 18 जुलाइ खालि जोंनि बर' खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जोनोम सान बेवहाय जोङो माखासे जोंनि फ्रन्टेल अर्गानाइजेसन बा जोंनि बर' हारिनि माखासे अर्गानाइजेसनफोरखौ लिंनाय थाङो आलासि गिदिर गिदिर बिथांमोनखौ मेलेमजिबि आलासि बिथांमोनखौ लिंनाय थाङो आरो बे लिंनाय लेखायैनो जोङो रायजोनो जोङो फोरमायनो नागिरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे खामानि मावनो गोनांफोरखौ जों बोरैहाय मावनानै जोङो जाफुंसार होनो हायो बेखौ जोङो रायजोफोरनो जोङो खोन्थानाय जायो। बिटिआरनि बायजोनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन नामा? बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरो नोंथांनि चेनेलनि थ्रुयै बिटिआरखौ जोङो 6 बिल एरियाखौ दोनथ'नानै जोंनि जिखिनि आरो मोनसे खोथाया बेनो बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे सेटेलाइट काउन्सिल आरो जेराव जोङो 10 लाख माने बर' पपुलेसन दङ बेखौ लानानै जोङो जोंनि माखासे मावफुंनो गोनां काउन्सिलनि खोथा रायलायनाय बेफोरखौनो जोङो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगुखौ जोङो लिंनाय जादों आरो बेनिनो नैबे नलबारि समस्तिनिनो MLA अर्थात माने मन्त्रि आसाम केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरा बिथांखौबो जों इनभाइट खालामनाय जादों। बिथांमोननि थ्रुयै जोङो जोंनि काउन्सिलनि खोथाजों लोगोसे माखासे जोंनि फैबाय थानाय भिलेज नटिफिकेसन बे जाजोबाखै जेराव खौसेथि बर' सुबुं आफादाबो नाजागासिनो दङ आरो माखासे जोंनि डिलिमिटेसन भिलेज नटिफिकेसननि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा इलेक्सननि खोथा बेखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा रायज्लायगासिनो दङ प्लास जोंबो सरकाराव थानाय हिसाबै जोंबो नाजागासिनो दङ आरो बे खोथाखौ